नानिया सिला सिबदों आच्छा नानि नों मिथिगौ नामा बे रामोनदा होननाय मानसिनि न'आ बबेयावहाय आं बेखौ नोगोरनिफ्राय नागिरना फैदोंमोनलै आदैया सोरमोनलाय आरो मानोबा नांगौमोन बे रामोनदा होननाय मानसिखौ आङो गोजोनपुरि नोगोरनिफ्राय फैदोंलै जारौ रामोनदाया आंनावनो थायो नङा दिनै 7 बोसोरफ्रामानो जालायलायबाय बियो आंनाव थानाया नै दाखालैसो न'आव फैदोंमोन सुटियाव माबोरै जाखो दाबो थांफिननोनो रोङासै बेखौनो एसे खबर लानो होननानै फैदोंमोन आङो जारौ अब्ला आदैयानो नामा गाम्बारु माहाजोना औ आंनो हा नानियालाय मिथिबायसो नामा बिनि न'खौलाय औ मिथिगौ हा मानो मिथिया जानो आंलाय आरे माबोरै जाखो बेलाय अब्ला नानियानो ना रामोनदानि बिसिया औ आदै आंनो बे खाफाल मोनदिए नानि मानो गाबखो मा जाखोलै नानि मा जाखो जाम्बि माखौथो गाबखो मा होननानै खिथाबावनो आं आदै नोंनो आं बायदि खाफाल मोनदिनि काहिनिखौ सानफ्रामबो जानाय लोंनायनिनो दावराव दावसि जाम्बासियान बायदि बाथ्रा बुंनाय सहायनोनो हाथारला आङो आरे बिदि गाबबाय थाब्ला जानोसै जाम्बिनो देलाय गुबै बाथ्राखौ खिन्थालाय मा जामारदों आदैयाथ' आंनि फिसायखौ जोबोर मोजाङैनो मिथियो जानांगौ औ मिथिगौ जोबोर मोजाङैनो मिथिगौ आं नोंनि फिसायखौ नाथाय थेवब्लाबो दि आङो जोबोर मोजां हालोदावनो दङ नाथाय आदै आंनि हालोदाथ' थैनायजोंसो समान जानानै दङ सानफ्रोमबो पर'था जानो बियो आरो दायो बिनि बुंनाया बे जे आदै बियो 7थि नाम्बारनि पर'थाखौ जानानैसो उदैखौ बुंहोगोननो मा खालामनांगौ दे आङो नुबाय संश्री जेब्लानोखि आङो 7थि नाम्बारनि पर'थाखौ जायो अब्लासो आंनि उदैया बुंबाय हा बेलाय माथो जाखो ओमफ्रायलाय गाबोननिफ्राय आंनो बे 7थि नाम्बारनि पर'थाखौ जानो हो मिन्थिबाय ना बुजिबाय बेबायदिसो अब्ला बाथ्रायाथ' एसे गिदिरानो बांनानै दं माथो नोंनि फिसायखौ माने रामोनदाखौ 7थि नाम्बारनि फुडा हमबाय बेबायदिथारना बियो एबारनिफ्राय नोंबो मुलि लगायनानै गांसेल' पर'था बानाय माबोरै जायो बियो एसे सदन होथारनांगोन बिखौ अब्लासो बे फुडा खारगोन देलाय नानि नों बेवहायनो दसे थाथ'लाय आं माबा मोनसे लायनानै फैब्रबनि र' गोसोआव दङना नानि आं दानि मा बुंलांदोंमोन नोंबो दिनैनिफ्राय बे मुलिखौ लगायनानै गांसेल' पर'था बानाय माबोरै जानो हायो नायथारनि आंबो ना दे आदै जागोन दे आं नों बुंनाय बायदिनो खालामगोन सैथारला आङो सानफ्रामबो खालि पर'थाल' जानो नागिरो बियो माबायदि मानसिथाय बेबो 7थि नाम्बारनिसो पर'थालायबाव सोरबाखि बिब्दि जायो 7थि नाम्बारनि पर'थाखौ जाबानो उदै बुंनाय माथो जाथारदों दिनैबा हले बे मुलिखौनो लगायनानै होगोन आङो बे पर'था नानायावनो नाथाय बेबा माबायदि मुलि है जियानो नङा बे आदै बुंनाय बायदिनो खालामनांगोन आङो अब्लासो बिनि 7थि नाम्बारनि फुडा खारगोन है मिलायलाबायथारनोसै आङो मा जायो जाथोंसै समश्री नों बे खेबावबो मोजाङै नायखादोंना बेनो माना 7थि नाम्बारनि पर'थाया जेबो गोरोन्थिथ' जाखायाखै दा ओहो जेबो गोरोन्थि जाया बे खेबावबा
आङो एबारावबा बे स्निथि नाम्बारनि पर'थाखौनो सिन लगायनानै दोनखादों जेबो गोरोन्थि जाखानाय नङा जादो दे बेनोखा सोमस्रि बे पर'थायाथ' बे स्निथि नाम्बारनि पर'थाया जोबोर बेलेग आं जानोनो हायाखै माथो बेलेगाथ' जाखागोनानो ना मानो होनोबा बे स्निथि नाम्बारनि पर'थाजों लोगोसे बे द'था गावनि लोगोआ गैफायाना एसे बेलेगाथ' जाखासिगोनानो दिनै बेखौ बाद होनानै नोंनाथ' उदैया दायो बुंखाबायानो जानांगौ उदै बुंनो बेफोरखौ मा होनदों मानसिया जानोनो हायाखै आंथ' जानोनो हानाय नंला आरे बाब्रे बाब नै हा माब्रै जाखो हाब बोरै हर गेजेराव ओंखाम उखैला बायखोब्रा आरे आया जानाय नंलालै सिखारथारनांसिगोन मासि जनजालै बाब्रे सामस्रे आइ सामस्रे सिखारदोब्रा एसे ओइ सामस्रे हा माथो जादों हर गेजेरफोरावलाय माने आंखौ जोबोद ओंखाम उखैनाय मोनसोथारदोंलै माबाफोर जाहोदोब्रा इसिं न'आव मा दङ बिराद उखैथारदों नामासि उखैथारदोंथ' आरोलै र' अब्लालाय आङो पर'थाखौनो बानायनानै लानानै फैनि फै इसिं न'आव फै न जाद' आरे सामस्रि गांसेल' पर'थाया औ गांसेल' आरे बियो स्निथि नाम्बारनि पर'था दाथ' स्निथि नाम्बारनि पर'थाया गांनैथ' जानो हायाना बेबो सैथो बाथ्रायानो दे जेबो नङा जिखुनु जानोसै आङो सामस्रि बे स्निथि नाम्बारनि पर'थायाबो जोबोर आलु गोसा माथो मासि बेलेगलै बिलाय बाब्रे बाब बुंखाबायना आङो बेलेगाथ' जाखागोनानो होननानै मानोना बेयो स्निथि नाम्बारनि पर'थाया जोबोर रागा जोंदों गावखौ हारसिंल' जानायनि थाखाय बिनि गासै लोगोफोरखौ गारनानै नों बेखौ हारसिंल' जादोंना बिनिखायनो पर'थाया जोबोर रागा जोंदों नोंखौ बिनिखायनो आलौदों मालाय सामस्रि आं बेखौ बुजियाखै नामा आंखौ एसेबां आलुआ दासान नोङो बे पर'थाया जेसेबां रागा जोङो जेसेबां आलौथों जियानो जाया थेवब्लाबो आङो बे स्निथि नाम्बारनि पर'थाखौसो जाखागोन मा साथारदों बेलाय आंखौ बे आलौगोन अब्लानो आं बेखौ जाया आंखौ आदुआ सानदों नामा बेलाय आंबो बेखौ जाथारनासो गारगोन आरे लासै लासै जाम्बि नों थिरै दा खोब्रा गुर गार बे मैया हराव आं बे आलु गोसा पर'थाखौ जासोमलाबायनायानो जाथारदोंलै बेनदेन जानाय नंला खारथारनांसिगोन आङो गामसायावसो नांलाबायनांलाय गैला खारदो रामोदा फायखानायाव माबोरै जाखोलै उदैया आयै दैबो लासोलायनो हालालै दारमासथिनि माबोरै जाखोब्रा उदैयालाय नै माथो जारलासो जागारबायलै जोबोर मेंलायलायबायसोलै माथो दारमासथिनि बाप्पावै हा
मासि डेन्जार पर'थालाय बेनदेन बे 7 नाम्बारनि पर'थाया हाट जानो हानाय नंलालै बेखौ आच्छा बे 7 नाम्बारनि पर'थाया आलौआथ' आलौवो नाथाय आं जाब्लाबो मानो आंनि उदैयानो बुङाखैब्रा मासे आसरित बाथ्रा बेलाय हा ना रागा जोंनाय पर'थाखौ जायोब्ला उदैया बुङा नामाब्रा साननो गोनां मा जाम्बा जाम्बा आदुवा आदुवा बाथ्रा सानलाबाय थादों बिलाय नै खोनाबाय हामाखौथ' सानलाबाय थाखो नोंलाय बेरे फुंजानि बेवहाय जिरायनानै औ ओमफ्राय नोंना उदैयालाय बोरै मोजां जागोन ना जायाखै दाबोलाय आङो ना माने आंना उदैया एसे माने आङो मा माने मुनि जाबाय थाखो फैदो फै माबा मोनसे फुंनि जानानै लाफैदो संखांजोबखाबाय आङो दा गुसुसु जाजोबलाय लांगोन जानो औ जागोन उखैनायालाय गोबां उखैनानै दंखायो नाथाय सोमस्रि नाथाय मा संदों नोङो आरो मा संनो आंलाय बेनो जायखौ नों जानानै गोथाव मोनो नोंनि 7 नाम्बारनि पर'था 7 नाम्बारनि पर'था मा जाया नामा फैदो नङाबा दानो गुसुसु जाजोबलाय लांसिगोन बियो बमाने सोमस्रि खोनासंलाय आं बुंदों जे मा बमाने आङो बेसेबा गोबावनिफ्राय बे 7 नाम्बारनि पर'थाखौ हारसिङैनो जाबाय थादोंमोन ना औ अब्लालाय माथो बेखौलाय नोंनो जाखादोंआनो दा माने सोमस्रि आङो बुंदों जे दिनै नोङो बिनि गासैखौबो दथि लोगोफोरखौबो लेंहरजोबदोब्रा मानोसै मानो होनोब्ला बे 7 नाम्बारनि पर'थाया बेसारा हारसिङैनो जोबोद दुखु जायो जानांगौना सोमस्रि जाम्बि साला जेबो बुजिया बियो आरे बिदिब्ला जोङो संसारखौ बोरै जागोन गथि बोरै सोलिनो हागोन जोंलाय बेबायदिबा खरसाफोरा बारायबालाय बेजों ओरैनोबा संख्रि बानलुनि दामा बेसेबां जादों नंनायालाय नंगौ नाथाय सोमस्रि बिनि थाखायनो जोङो गुबुननि गोसोखौ दुखु होनो हायाना बेफोरबायदि नङा होनबा बेनिखायनो सासेनि बिदा फंबायाबो मिनि खुसियैनो उदै सिङाव ज'यैनो थाहैथों ना ज'यैनो थांथों अब्लानो बिसोरबो खुसि आरो आंबो खुसि ना मा होनो सोमस्रि आच्छा बेबायदिसो बाबा 7 बिदा फंबाया दिनै ज'यै माथोलाय मोजां नुथारदोंलै माथो जोबोर मोजां सोमस्रि दे आंबो जानायखौ जागायनोसै दानिया सानदों आङो बे आदै होलांनाय मुलियाव बेफोरबायदि मा जिनिस दङमोन जे आंनि फिसाय रामान्दानि बेमारा बेफोरबायदि एसेबां गोख्रैयैनो बोरै हामखो एसे नायबिजिरनांगोन आङो बे मुलियाव बिदि मा दंमारो औ नायमारनोसैहाय आङो बेफोरबायदि मा जिनिस दङ बेवहाय बिनि मोनामनायखौथ' माबा सिनायनाय बानलु थां माथां र'हाय सोलानानै नायनोसै आङो आया माथो बेलाय बानलु गुन्दैसो औ आं दासो बुजिबाय आदैयासो नोंखौ थिग खालामनो हायो साबायखर आदै साबायखर नोंसो थिग खालाम